डेम'क्रेसियाव 18+ जानाय लोगो लोगोनो बयहाबो मोनसे राजखान्थि हान्जाखौ सेलेक्ट खालामनो हानायनि मोनथायखौ मोनो। 18 बैसो प्लास जानाय लोगो लोगो यानी 18 बोसोर प्लास जानाय लोगो लोगो बयहाबो मोनसे डेम'क्रेसियाव एबा पलिटिकेल हान्जायाव आगान सुरनो हानायनि मोनथाय दङ एबा गोहो दङ। बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा, मानगोनां बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सानसुमा रामसियारि बिथां बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बारग' स्टुडेन्ट बिथांमोना खुद गावनि खुगाजोंनो बुंदों। नोंथांमोना बिनि खुगानिफ्रायनो फारि फारि खोनासंजोबनो मोनगोन आरो नोंथांमोना निश्चय बुजिखाबाय सिगाङाव आं भिडिअ स्किप होनायावनो नुनानै एसेब्लाबो सोर बुङा बे बाथ्राखौ, नङा होमबा? दा खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि एन्टि ब्रह्म इउटिउब नायगिरि साफ्रोमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोसे आङो दिनै आसा खालामदों नोंथांमोना इसोरनियावनो जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनियावनो जोबोर मोजाङै दं। लोगोफोर दिनै आं मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना सिगांनि स्किपाव नुनानै बुजिखाबाय। मानोना बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट बारग' स्टुडेन्टफोर बिथांमोना माखौ नुहुरनानै जे BPF हान्जायाव जयनिं जाहैखो एबा मा मोजां नुहुरनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिनि जिथुनाखि BPF हान्जा बे BPF हान्जायाव मानि खारनाव जयनिं जाहैखो एबा जबदान जाहैखो नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। आरो बेबो मोनसे साननो गोनां, जोंहा दायो बर्तमान UPPL सरकार दंखायो, अर्थात रुलिं गभर्नमेन्ट, नङा होमबा? प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारनि दैदेननायाव UPPL सरकारानो दंखायो। बिथांमोनानो रुलिं सरकार सोलिगासिनो दंखायो बा सालायगासिनो दंखायो। बे बिथांमोननि रुलिं सरकारखौ गारनानै बिथांमोना दिनैनि दिनाव माखौ मोजां नुहुरनानै जे बै BPF हान्जा जबदान जाहैखो आरो मानि खारनाव जबदान जाहैखो आरो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ माखौ नुनानै बिथांमोना गाज्रि नोजोरजों सान्थि मोनखो आरो मा साननानै दिनै बिथांमोननि खामानि मावबाय थानायखौ नेवसिनानै दिनै हाग्रामा महिलारिनि खामानि मावनायाव दिनै बिथांमोना बाहागो लानो थांदों। नोंथांमोननो आं बिनि भिडिअखौ होग्रोदिनि, बिनि उनाव आं नोंथांमोनजों सावरायफिनबावगोन। आंनि नामा सानसुमा रामसियारि, आं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एक्स लिटारेरि सेक्रेटारि। नंगौ, जों दिनै BPF पार्टियाव जयेन जाफैबाय। जयेन जानायनि मोनसे कारना बेनो जे डेम'क्रेसियाव 18+ जानाय लोगो लोगोनो बयहाबो मोनसे राजखान्थि हान्जाखौ सेलेक्ट खालामनो हानायनि मोनथायखौ मोनो। दा बे हिसाबै जोंबो BPF हान्जाखौनो सापर्ट होननानै ओंखारबोदों आरो जोंखौ फर्सफुलि रावबो लाबोआखै, जोंनो गोसो जानानै जोंनो फैदों। जेनेबा दाथ' रुलिं गभर्नमेन्ट मोनसे दङ, UPPL गभर्नमेन्ट, जाय BJPजों एलायन्स जानानै मोनसे गभर्नमेन्ट दादों। बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकाराव थांनायनि मेन कारनानो जाबाय आंनि पार्सपेक्टिभाव जेसेबांखिनि मावनांगौमोन, जेसेबांखिनि जानांगौमोन बियो जायाखै आरो हाग्रामा महिलारि सारा जेसेबांखिनि मावलांबाय बेजों एसेबो रुजुजाथावा। दिनैनि दिनाव आं बिथांमोनखौ गाज्रि होननानै बुङाखै, खिन्थु डेभेलपमेन्टनि बिथिङाव जे मावनो हायाखै बिथांमोना, नाथाय थार डेभेलपमेन्टखौ BPFआसो मावनो हायो। बेखौ नुहुरनानै दिनै BPF दोलोआव जयेन जाफैनाय जादों। आं सासे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बारग' फरायसा जानानै दिनैनि दिनाव जे रुलिं गभर्नमेन्ट UPPL BJP सरकारखौ आं एसेबो गोजोननाय मोनाखै। मानो होनोब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटि बायदिखौथ' हाग्रामा महिलारि सारा लुनानै गालांबाय, नाथाय माखासे डिपार्टमेन्ट सोबावनांगौ दंमोन। बिथांमोना गोबां प्रमिस होबोदोंमोन मिथिं दावथिङाव, इउनिभार्सिटियाव डिपार्टमेन्ट बारायगोन, मा बारायगोन, बे डिपार्टमेन्टफोरखौ बारायनो हायाखै। नाथाय एफिलिएटेड कलेजफोराव जाय डिपार्टमेन्टआ माने बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माने गैया, बैफोरो डिपार्टमेन्टआ कलेज लेभेलाव दङ एफिलिएटेड कलेज बायदियाव। आरो बैफोरबायदि एफिलिएटेड कलेजनिफ्राय पास जानायनि उनाव बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दारावनो मोनसे मार्कशिट लानानै बे इउनिभार्सिटियाव एडमिसन मोना, गोजान गोजान इउनिभार्सिटियाव फरायहैनांगौ जायो। जायनि थाखाय जोङो माखासे समाव गावनि जिउखौनो बावसोमनांगौ जादों। फरायसाफोरा गोबां थैनायनि जोङो रेकर्डबो नुनो मोन्दों। जे दिनैनि दिनाव बोसोरथामानो बारलांबाय होनबाबो लस गैया। बे प्रमद बर' सारा बेखौ बानायनानै होनांगौमोन, डिपार्टमेन्टखौ बारायहोनांगौ, बेखौ बारायनो हायाखै। बेनिखायनो दुखु फोरमायदों बिथांनिसिम, दा बिदि जानो नाङामोन। आरो बै गासिबो माखासे खोथाफोरखौ लानानै दिनै BPF पार्टियाव जोङो जयैनो जयेन जाफैदों। नोंथांमोना बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सानसुमा रामसियारि बिथांमोना मा फोरमायदों बिथांनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना नुनानै खोनानो मोनबाय बा मिथि मोनबाय, नङा होमबा? दिनै जोङो जोबोद सानथावना बा दुखुनांथावना बाथ्रा, दिनै बिथांमोनहा निस्सय जुदि प्रमद बर' सरकारा बा प्रमद बर' सारनि दैदेननाया जुदि मोजां मोनब्ला दिनै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफ्रा दिनैनि दिनाव BPF हान्जाखौ मोजां नुहुरनानै बा हाग्रामानि दैदेननायखौ मोजां नुनानै बिथांमोना जबदान जाहैनाय नङामोन, बे सियर। नाथाय दिनै
जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बिसो दिनै जिथु प्रमद बर' सारा बेफोरबायदि बारे बारे गावनि समायखेरा लाबोनाय बा खोथा बुंनाय बाथ्राफोरखौ मानि खारनाव बारे बारे फेलें खालामबाय थादों आरो बे 3 बोसोरनि गेजेराव मानि खारनाव बिथाङा गावनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मानो मावफुंजोबनो हायाखै निस्सय बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना अब्ला निस्सय नुनानै बुजि मोनदों किसुमाना दुखु नांदों किसुमाना मोजांबो मोनदों नङा होमबा आरो किसुमाना मिनिदों निस्सय थाखायो बेफोरबायदिया मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाबो दिनै स्टुडेन्ट हान्जानिफ्राय पलिटिकेल हान्जायाव बाहागो लाहैबाय जेला किसुमाना मोजांबो बुंहरगोन किसुमाना गाज्रिबो बुंहरगोन बेफोरबायदि थाखायो जाय हान्जाया UPPL हान्जाखौ मोजां मोनो बिथांमोना UPPL नि जानानै बिथांमोननि सायाव गाज्रि कमेन्ट खालामखागोन आरो जाय हान्जाया BPF हान्जाखौ मोजां मोनो बिथांमोना बिथांमोननि सायाव मोजां कमेन्ट होगोन दायो बेफोरबायदिया पलिटिकेलनि गेजेराव सोलिखायो नाथाय बिनि गेजेरजों आं बेखौनो आसा खालामो जायखि जेरावखि थाया मानो थाथों नों BPF आव दङब्ला BPF आवनो था नों UPPL आव दङब्ला UPPL आवनो था नाथाय जाय जेरै हागौ एरै बादायलायनाय मुगा बे मुगाया नङा होमबा नोंथांमोना हायोब्ला जायखि जेरावखि थाया मानो जाय गिदिर लिडारफ्रानो जाया मानो प्रमद बर' सारानो जा सोरबा हाग्रामा महिलारि सारानो जा नोंथांमोना आंनि गोरबोनिफ्राय आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना दानि जुगाव बादायलायनाय जुग दानि मुगाया माने गोनोखोआरि जुग नङा होमबा बेखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना रायजोजों मोजां मोनजानोब्ला रायजोजों अनसायजानोब्ला नोंथांमोना सोर जेरै हागौ एरै रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो नोंथांमोना जेखि सानबाय था जिखुनु नोंथांमोना जिखि मावलाङा गाव गावनि हाबाखौ मावबाय थायोब्ला मोजां जागोन आरो जेब्लायबो खिन्थु हारिनि थाखाय जौगाथायनि थाखाय बा हारिजों मोजां मोनजानायनि थाखाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरजों अनसायजानायनि थाखाय खामानिखौ मावलांबाय थायो आं बेखौनो मिजिंथिहरो दायो बे बिथांमोना जिबायदि गावसिनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायदों बे निस्सय नंगौ दिनै कलेज इउनिभारसिटिफ्रावल' नङा बेफोरबायदि खामानि मावनो गोबां जायगायावनो आद्रा दङ दासिमबो सनितपुर बिश्वनाथ जिल्लाफोरखौ BTR आव सोसननायनि खामानिया दासिमबो मावजायाखै आरो दासिमबो सोफाजायाखै मानि खारनाव बिथांमोना निस्सय बेफोरनि सोमोन्दै मोजाङै मिथिगौ आरो मानो सोसनाखै बिथांमोनानो मिथिजोबगौ मानो होनना बुङोब्ला प्रमद बर' सारानो मोनसे समाव गोबां खोथा होबोदोंमोन माने सनितपुर बिश्वनाथआ आरो बेजों लोगोसे BTR जेब्ला जानानै फैगोन बा बड'लेण्ड जेब्ला जानानै फैगोन बे जायगाया थालांनाय नङा खनसेनो हाबफाजोबखागोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव BTR जानानै 3 इयार्स जालांबाय बा 3 इयार्स जानानै थांबाय बे 3 बोसोरनि गेजेरावबो दिनैसिमबो BTR राव सनितपुर आरो बिश्वनाथनि खारनाव सोसनदेरनो हायाखै मोनसे समाव गबिन्द बसुमतारिया जेब्ला धेकियाजुलि हग्राजुलि हालामाव मिटिं जादोंमोन बिथाङा थांनानै खुद गावनो रायजो राजानि गेजेराव स्पाइस होदोंमोन बा खोथा होदोंमोन बे बाराव जेब्लानाखि बड'लेण्ड जागोन जेब्लानाखि सुक्ति जाबावगोन अब्ला माब्लाबाबो आरो सेथि खेबाव BSC सोसननो थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथआ थालांबाय नैथि खेबावबो BTC आव सोसनजानो थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथआ थालांबाय होननानै बिथाङा खुद गावनि खुगाजों बुंबोदोंमोन आरो बे बाराव खिन्थु जिखि सुक्ति खालामनानै फैया मानो जिखि सुक्ति खालामनानै लानानै फैया मानो बे बाराव खिन्थु सनितपुर आरो बिश्वनाथआ माब्लाबाबो थालांनाय नंलिया होननानै गबिन्द बसुमतारिया खुद गावनि खुगाजोंनो बुंनानै फैदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बहा बोरो गबिन्द बसुमतारि नोंथांनि बै समाव बुंनाय समायखेरा खोथा होनायफ्रा 3 बोसोर जानानै थांबाय दासिमबो मानो नोंथाङा सनितपुर आरो बिश्वनाथखौ BTR आव सोसननो हायाखै बिनि गुबै ओंथिया मा बहा दोनखोमाखो नोंथाङा दिनै बबेयाव मोखां देखायनो सानखो सनितपुर आरो बिश्वनाथआव नाथाय नोंथाङाथ' दासिमबो माने गोबां गिदिर गिदिर लेक्सार होबाय थायो गोबां बायदिसिना खोथा बुंबाय थायो ससियेल मिडियानि जुगाव जोंहा नोंथांमोना BTR सुक्तिखौ लानानै फैदों जोंहा बेयाव खर' सानांगौ जेबो गोनांथि गैया नाथाय जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथखौ मानि खारनाव BTR आव गालांखो जोंहा बेखौसो गोबां सानबाय थानो गोनां दङ आरो बेजों लोगोसे मानो गोनां जोंनि दा सनितपुराव अशक सिंहल MLA दङ दिनै बिथाङा 5 बोसोर MLA आव थानानै दिनै मन्थ्रि जाबोबाय बे बिथाङाबो दिनैसिमाव मानो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि आरो ओरै मा होनो धेकियाजुलि हालामाव हग्राजुलि बाटासिपुर बेलसिरि बे लाइनजों मानो दासिमबो जेबो खामानि मावनानै होनो हायाखै बिथाङाबो गोबां गावनि खुगाजोंनो गोबां बायदिसिना खोथा बुंबाय थायो गोबां खोथा बाथ्रा होनबाय थायो नाथाय बिथाङा BJP निसो दै नाथाय जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआवथ' मालाबाबो UPPL आरो BPF बेफोर बर'नि जोंनि हान्जाया गैया नाथाय जोंनि सनितपुराव कंग्रेस आरो BJP दङ नाथाय दायो BJP सरकाराव दङ जेला अशक सिंहल बिथाङा बेनि खारनाव जों बुंनो गोनां जायो दिनै जिथु गासिबो जिथु खामानिखौ मावनो गोनांब्ला मानि खारनाव मावनो हायाखै मानो होनना बुङोब्ला जोंनि सनितपुर धेकियाजुलि हग्राजुलि हालामावबो बेनो लामाया थांनानै नायथां गासिबो रायजो राजाफ्रा जि लामाजों जोङो हान्थिबाय थायो नन स्टप गारि रानिं सोलिबाय थायो बाजार दङ बिथोर एरियायाव बै बाजाराव थांग्रा लामाफ्रा ओरैबायदि गाज्रि अबस्था माने जायगायावनो हाखर हाला
थाङाबा थांथाव जाया मथा मथि गावसोरथ' थांखाया MLA MPआ गावसोर थांनोसैबा गावसोर थांनायनि सिगां सिगां एकदम लामाखौ JCB बायदिसिना हरनानै स्लिम बे थाखानायखौनो हस्लिम होगोन ओमफ्रायसो थांगोन बिसोरो ओरैबायदि सालु होमबा साननानै नाय थेवबो माने बिसोर बे लामाखौ मोजां मावनानै हरनायाव गैया आरो मिथिबायना दायो बे समाव जायफोर दुखु दामोनथाय लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो सानदों जायफोरहा गोरबोआव प्रेगनेन्ट दङ बियो डिलिभारि जानोसै अर्थात गथ' जोनोम होनोसै अब्ला बिथांखौ जोङो हस्पिटालाव लानानै थांनो गोनां जायो अब्ला जोबोद खस्थ' मोनो बिथांमोना जोङो हथात करि गारि मोनब्रबा जोङो भारा गारि लानानै थांनो गोनां जायो सोरबा बायदिया गारियावनो जोनोम जालांनो गोनां जायो खस्थ'नि गेजेरजों जोङो 1 घन्टायाव मोनहैनांगौ लामाया जोंनो 3 घन्टा लायो अब्ला माबोरैहाय जों बेबायदि सहायनो हानो दिनै मानो अससिङाव बिथाङाबो जों खामानि मावनो हायाखै मानि खारनाव दिनै बेफोरखौ जोंहा बिटिआर हालामाव जाय मानसिया दायो सिफ जानानै दङ प्रमद बर' बिथांनि खोथासो बुङो जा जोंनि धेकियाजुलिनि PWDनि इन्जिनियारफ्रा जुदि माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला बिथांमोना मानो दासिमबो बै जायगाखौ नायसनाखै जेब्ला आङो लामानि नामाव स्टेटमेन्ट बानायदोंमोन अब्ला बिथांमोना डाइरेक्ट बुंहरदों नोंथांमोननि बर'नि सासे चिफ मिनिस्टार दङ बिटिआरआव प्रमद बर' सार बेजों नोंथांमोना सावरायहै अब्लानो नोंथांमोननि खामानिया जानानै फैगोन होननानै बुङो नाथाय जोंहाथ' बिटिआरनि चिफ मिनिस्टार प्रमद बर'जों सावरायनोबो गोनांथि दङ धेकियाजुलियावनो जोंहा MLA दङ नङा होमबा अससिङाल जोङो बेजों सावरायबानोथ' अससिङाल मोनसे साइन होना होबानोथ' मोनसे PWD इन्जिनियार अफिसारफोरनो मोनसे लेटार लिरना होबानोथ' जोंनि खामानिया जानानै फैयो नाथाय मावा बिसोरो दा लोगोफोरा दिनैनि भिडिअ जोबोर गोलाव जाबाय आं बांद्रायखौ बुंनो सानलिया नोंथांमोना नुनानै निश्चय बुजिखादों नङा होमबा बिनि थाखाय दिनैनि बे भिडिअ माबाफोर गेना गोरोन्थि जानांगौबा नोंथांमोनाव निमाहा बियो आरो लोगोसे आं भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जायो जय हिन्द बर' हारिनि